खुलुमबाय। आं लिसा नार्जारी, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 17 फेब्रुआरि 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ रेन्डम एक्ट्स अफ काइन्डनेस डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 17 फेब्रुआरियाव रेन्डम एक्ट्स अफ काइन्डनेस डेआ बयजोंबो अनसायजानाय जायो। बेखौ अननायनि हाबाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय हादोर नाङैनो सुबुंफोरा फालिनाय जायो आरो बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो सरदार पुरन सिंहनि जोनोम सान महरैबो फालिनाय जायो। बिथाङा 1881 मायथाइनि 17 फेब्रुआरियाव जोनोम जादोंमोन। बिथाङा सासे हादर अनफावरि, सोलोंथाइगिरि, फोरोंगिरि, बिगियानगिरि आरो मुंदांखा रायथाइ लिरगिरिनि गेजेराव सासेमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल पाब्लिक साइन्स डे, वर्ल्ड हिउमेन स्पिरिट डे आरो नेशनेल केबेज डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।